जों बिदि मावदो रुल जों मा आफादनि खामानि मावदो डिसिप्लिन जों मिथिगो बेयाव जोंखौ थगायनाङा खिन्थु जोंनिया जानांगौ बेनिखायनो आं बुंदों जाय मानसिया नंथारै मानसि बे मानसिया जुदि 4 लाखखौ लानो थाखाय रेडि जाना दङबा खिन्थु जेलाव थांनो थाखाय खाबदान जाना थाखा आं बेखौ बुंखाबाय दिनै गिबियावनो आंनि मोजां मोननाय अननायखौ गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै प्रेस मिट हानजानिसिम साबायखर जासिहरनाय थांबाय दिनैनि मेन प्रेस मिट लिंनाय जेन मेन थांखियानो जाहैबाय मा जोंनि एक्स एनडिपि आरडि फेक्सननि जा जेंनाखौ लानानै जों दिनै प्रेस मिट लिंनाय जादों आरो बे जेंनाखौ लानानै जों ओरैबायदि जेंना नुजादों दिनै काइलिपारा एसबि अफिसनिफ्राय मोनसे लिस्ट फैदों आरो बे लिस्टआ जों जुदि आखाइजों लिरनायसो आरो हेन्ड राइटिं खालामनायसो बे लिस्टआ कुनु कम्पिउटार टाइप बुंनाय नङा दा बेखौ लानानै जों दाउट जादों दिनै गावबा गाव डिस्ट्रिक्टआव माने बे बुस्थुखौ लिरै हरदों जिएसआ दा बेखौ लाना जों ओरैबायदि दाउट जादों आरो ओरैबायदि जों रागा जोंदों मानो होनबा जों दिनै 289 भेरिफाइड अलरेडि जानाय दङ अफिसियेलि बे मथे जायालासेनो जों दिनै माबायदि खावसेया फैनो मोनखो माखासे माबायदि थाबोनो मोनखो दा बेखौ लानानै जोङो बिटिआरनि सिएम बिथांमोनखौ खावलायदों जुदि बिथांमोना बिटिआरनि सिएम हिसाबै दायित्व दङ दिनै माबायदि बिथांमोना थालांनो मोनखो माबायदि दावराव जाखो बिथांमोना सलुसन खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ दिनै प्रेस मिटनि जुगेदि जों जनाय हरदों खावलाय हरदों जे दिनै जों बेखौनो बुंनो सानदों दिनै जोंनि एनडिपि आरडि ग्रुपआ ओरैबायदि मोनसे जेंना जाना दङ माखासे आरडि ग्रुपआ जोंनि राजनितिखौ दैदेनगिरि गैयिनि थाखायसो बिदि खालामदों नासयदों मुगैदों होननानै जों सानना लायो बिनिखायनो जों खावलायदों जे आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्माखौ खिन्थु सरकारा जेबो जोंखौ दाबो एक्सन लायाखै मानो होनबा बिथांमोना जि लिस्ट बानायदों बेखौनो बिथांमोना मावगासिनो दङ बेनिखायनो जोङो आसामनि जिथु सरकार बिजेपि जिथु हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों खावलायदों जे बिथाङा जोंनि जि लिस्ट बानायदों बेखौनो जों मावदों होनना जों सानदों खिन्थु जोंनि मेन उद्देश्यआ जों मानो जायाखै दिनै जों बेखौनो बुंदों जाय नंथारै मानसिफोरा दिनै एनडिपि आरडि फेक्सननिफ्राय जों लिस्ट जानायखौ नुदों आरो फाइनाल लिस्टआव हाबदों नै दाख्लैहाय मोनसे लिस्ट जाबाय 170 बे लिस्टआ फाइनाल जाबाय माखासेया थाबोलायबाय 289 जोंना भेरिफाइ जाना दं अलरेडि अफिसियेलि दा बेखौनो जों खावलायदों जोंनि दैदेनगिरिफोरा मोजाङै मावबानो जाबाय जा बै समाव एनडिपिआ जेब्ला दावहा नांदोंमोन बै समाव सोरबाया बुग्लिजाबाय सुग्लिजाबाय दुखु दाहा खस्थ' खालामना आर्मिफोरजों गाव जाबाय बेफोरखौथ' जों रावबो खबर लानो दाबो जों हायाखै खिन्थु लिडारफोरा बेखौ बुजि मोननांगौमोन आरो बेखौनो जों बुंदों जाय नंथारै मानसि महल मालिक टावार मालिकफोरा जुदि मोनथारोबा खिन्थु जोङो बेखौ कर्ट केस होनाय जागोन आरो खिन्थु सोर लिडारा हमजायो जों बेखौ सिनाय मोना खिन्थु जों केसनि जों अलरेडि जे आर्टिकलखौ जों थिग खालामना लाखाबाय केसनि जि बिला धारा बे धाराखौ जों आर्टिकल केसनि धारायानो जाबाय मा 232/420 IPC बे केसाव जों माने केस होनाय जागोन आरो जाय नंथारै मानसिफोरखौ जुदि रिहेबिलिटेसन जुदि मोनोबा आरो बेखौनो खावलायदों जों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जाय मानसिया एनडिपि नङा बिथांमोन गदे मानसिया जुदि सरकारनिफ्राय 4 लाखखौ मोननो थाखाय नेनानै दङ खिन्थु बिथांमोना एसे खाबदान जाना थाखा खिन्थु सोरबा लिडारा जोंखौ बुजायोबा बे लिडारनि खोथाखौ जों लानानै जों थान्दा जाना थाग्रा मानसिबो नङा आरो जों माब्लाबा मानिया बेनिखायनो जों बुंदों जोंनि जिखिना फेरेंगा सारा बुंबाय थायो जों फेरेंगा सारखौ फरखामो बिथाङा बुङो मा नोंथांमोननि आरडि फेक्सननिफ्राय जों लिस्ट बानायनो दायित्व होदों जे बि अनजालु सारखौ खिन्थु बि अनजालु सारा जि जोंनो लिस्ट होफायो जों बेखौसो काइलिपारा हेड अफिसाव होयो होनना बुंदों एसबि अफिसाव खिन्थु बे हिसाबै बादि जि हिसाबै एसे माबा गोरोन्थि दङ बेयाव खिन्थु जि एस सारा बे खामानिखौ मावनांगौ आरो जोंनि सारा आसामाव जिखिना मोनब्रै फेक्सननि जा भेरिफाइ जानाय दङ अफिसियेलि बेखिनिया मानसिया ज' जानांगौ जाय थालांनाय बे ज' जानानै जोङो डेम'क्रेटिक भाबै जों खामानि मावलांनो नाजानांगोन बेनिखायनो आं दिनै रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनाबो ज' जा सोरबा जिरेन फेक्सनानो जा एस फेक्सनानो जा गबिन्द फेक्सनानो जा आर फेक्सनानो जा कुनु खोथा गैया जाय मानसिया फाइनालिस्टआव हाबाखै नै फाइनालिस्ट जागासिनो दङ खिन्थु बिथांमोना ज' जानांगौ जों दिनै जों नोंथांमोनखौ खावलायदों दा आंनि बुंनाया बिसिनि आरो बहुत हानजा दङ दाथ' आं बुंनाय मथेबाथ' दा जोंनि एनडिपि एसआ जेब्ला 2020 जानुवारिनि 30 तारिखै जेब्ला आर्मस ले डाउन खालामदोंमोन जों माबा गुवाहाटी JMC अडिट'रियामाव अब्ला बेयाव एनडिपि एस हिसाबै 200 जनल'सो खिथिदोंमोन हाजार मानसिया मोनदों खिन्थु सरकारा कुनु आपत्ति गैया मोननायाव होदो खिन्थु जोंनि एनडिपि आरडि हिसाबै 579 जन 579 जननि भितराव थांनाय 2001 नि जानुवारि 19 तारिखे 479 जन मोनलांबाय 100 जन थालांबावबायसो बे मथेबाबो दै आर्मस ले डाउन होनायनि जि बिला खंखिया होनाय मथेबा खिन्थु गोबिन्दजों धीरेनजों मोननैजों लोगो नांनानै 400 खिथिदोंसो 800 जन खिन्थु बिसोर मोनलांजोबखाबाय 800 जनबो खिन्थु माखासे अफाराव थानाय सोरबा माखासे माबा माबि जाना जेलाव थानाय बिसोर मानसिया मोनाखै बेनिखायनो आं बुंदों जाय मानसिया मोनाखै बिसोर ज' जानानै जों ज' जानानै खामानि मावलांनो नाजागोन खिन्थु जोङो अत खस्थ' खामानि मावनाय दे खस्थ' खालामनानै मावनायनि थाखायसो जों बे बुस्थुखौ मोननो लुगैदों आरो सरकारनिफ्राय जों ओरैनो नाङामोन खिन्थु जोंनो नाङामोन बेफोर बुस्थु खस्थ' खालामाखैमोनबा खिन्थु दिनैनि तारिखआव बुंनो हायो आलफाया जेब्ला आसामाव 6 फायार लानानै माबा मोनसे एकर्ड खालामोबा
सेंग्रा सिख्ला हाजार सेंग्रा सिख्लाफोरा रिहेबिलिटेसननि थाखाय लाख फैसाखौ मोनगोन खिन्थु जोंनि एनडिबिफोरा मा गावनि बिमा बिफानि सम्पति बायदि हा हु फानना होनांगोन बायदि बिसोर मा खालामदों दिनै हा बिखौ दोनाखै आरो बिखौ होआखै बिखौ लाखिदो गावनि फेभारनि मानसिखौ होदो गावनि आफादनि जाखैलाय मा जाखो हा बिथां केयार खालामाखै गावनि फेभारनिखौसो होदो आरो बिथांमोना बिदि आरो खिन्थु गावनि सम्पति होनाय बायदि मोनदों आरो खिन्थु गाज्रि मोना लाब गैयालै आफादनि लिडारफोरा आं डाइरेक्ट बुंखादों निउसनि गेजेरजों 2020 नि डिसेम्बरनि 9 तारिखै जेब्ला आर्मस ले डाउन खालामदोंमोन जोंनि जितु सनायाव डिजेन्टे मोनथाम फेक्सन दं एनडिबि एस एनडिबि डि एनडिबि आर अब्ला बे दिननिफ्रायनो गावबा गाव लिडारफोरा गावबा राजनितियाव थांबाय दा जों बुंनो हागोन बिपिएफनि मानसिफोरखौ जों गारा दोनदो इउपिपिएलफोरनो चान्स होनो होआखै जों साननो मोनबाय जुदि बिपिएफआ सापर्ट खालामनायखौ थारमाने इउपिपिएलआ जोंखौ चान्स होआखै आरो इसखौ होआखै जों बेखौसो बुंगोन दिनै मानो बेनिखायनोथ' खनले उग्रपन्थि हरबाय थादो हा उग्रपन्थिया मानो जोनोम जाबाय थादो बिथांमोनानो जोनोम जाहोदो जोंखौ सरकारानो जोंनो होआखै माने मा खिन्थु जोंसो रागा जोङाखै बेलेगथ' रागा जोंदों ना इनिसियेटिभ जोंसो लायाखै खिन्थु बेलेगथ' रुल लागासिनो दङ ना गाज्रि रुल खिन्थु जों बिदि गाज्रि सानाखै जों बिदि माने इनिसियेटिभ स्टेप लायाखै जोङो खिन्थु जोंनि मोननो गोनांनि थाखायसो जों बार जोंखौ नासयनाङालै एनडिबिनि लिडारफोर सोरबा एनडिबिनि आरडि फेक्सननिफ्रा गाज्रि खामानि मावदों खिन्थु मोजाङै थाखा खिन्थु आं डाइरेक्ट बुंखादो खिन्थु जों दा गोदोखौनो जों जिहेतु 34 इयार दावहा नांदों खिन्थु जों 34 दावहा नाङाखैबा 10 बोसोरावथ' जों दावहा नांदों ना दिनै बे टाउन मालिकलाय माब्लानि एनडिबि जाखो महलनि दुनियानि माखासे मोनदों ओइ जोंनि गरसर ठिकादार माखासे दं खिन्थु नामखौ आं बुङोसो दा बुङाखै जाय ठिकादारफोर टावार मालिकफोर जे महलनि जितु दैदेनगिरिफोर खिन्थु केस जानो थाखाय जेलाव थांनो थाखाय रेडि जाना थाखा नोंसोरो रावबो लिडारफोरा जोंखौ बुंबा मानिया खिन्थु आं पुरमु सारखौ खावलायदों सार नोंथाङा दिनैनि तारिखाव रावखौबो लिस्ट बानायनो होनो गोनां खोथा गैया दिनै गुवाहाटियावनो काइलपारा हेड अफिस एसबि अफिसावनो रेकर्डआ दंजोबखायो गावबा गाव फेक्सननि रेपर्टआ नोंथाङा हेमन्त सारखौ बुंहैबानो जायो सार जे एनडिबिनि समस्याखौ सलुसन खालामनांगौ मानो होनबा गावबा गाव फेक्सन हिसाबै रिपर्ट दंखायो भेरिफाइ जानाय बि मथेनो होदो होनना बुंबानो जायो खिन्थु मानि मा लिस्ट बानायनाय बिलाय नैया लिस्ट बानायनाय हेन्ड राइटिं खालामनाय दङ आखाइजोंसो लिरनायखा आखाइजोंसो लिरनाय हा बिथ' कुनु कम्पिउटार प्रिन्टिं खालामनाय नङा ना बियो टाइपिं बुंनाय नङा ना बियो डुप्लिकेटसो बे फल्स मोनसे बियो खिन्थु जों केस होगोन अलरेडि जोङो रायलायखाबायबो जोङो उकिलजों रायलायखाबायबो खिन्थु साबधान बुंखादों जोङो खिन्थु दा गोदान रावखौबो गिया जोङो 4 लाखखौ जों मोनाबा बाबुदि नङा बिदिबाय खिन्थु जोङो जाय एनडिबिनि खामानि मावदो जाय हार्डलि खामानि मावदो स्ट्रंलि बे गिदिर मानसिया जुदि मोनाबा पाब्लिक मानसिखौ जों मोननो होआ सोरनिबा फंबाय मोननायाव जों बादा गैयालै मोननांगौ सरकारि सम्पति रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा बियो खिन्थु मोजां खाबधान आं बुंखादो नोंथांमोननि जुगिदि आं नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौ बुंखादो खिन्थु सोरबा गाज्रि मोनाबो लाब गैया जाय मोजां मावदों मोजां माव खिन्थु समाज दिनै आं बुंबाय जेब्ला जोङो आर्मस ले डाउन खालामनायनि उनाव जों जेब्ला आसाम सरकारा जोंखौ केम्पखौ डिसबेन्ड खालामनो होदोंमोन हा डिजल्भ खालामनो होदोंमोन डिसेम्बरनि 9 तारिखे बे दिननिफ्रायनो बिथांमोना मा जोंहाथ' डाटाव दङ नालाय नङा आफादनि खामानि मावदों जों डाटाव थाखागोन सिअ मोना जोंखौ मिथिगौ प्लाटन आर्मि चिफ बिसोर मिथिगौ हा अब्ला जोङो जे जिथुबा सनाय बे माबायाव अदला खासिबारि जेब्ला बेयाव जों डिजेन्टिकेबाव जों थाना फैनाय मानसि जों रुल मोनदों जोंथ' जों खारनाय बारनाय नङाना जों आफादखौ जों माबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जों खाराखैना हा खिन्थु जों सानदोंमोन मा जोंनिया डाटाव दोनखायो जोंनिया मोनगोन लाखि जागोन हा आफादनि लिडारफ्रा जोंखौ मावखागोन जिहेतु सानदोंमोन उनाव जों नुयोबा लास्ट मुभमेन्टआव जों नुयोबा मा जोंनिया भेरिफाइड फायासो फाया अब्ला जों लिडारफोरजों सावरायो मा जाखो जोंनिया भेरिफाइड फायाखै फैगोन धरज' खालाम फैगोन सोब फैगोन खिन्थु सिन्तारि नुबाय दाख्लैबो जों बुंबाय सार जोंनिया भेरिफाइड जाबाय मा खालामनो लिस्टआव हाबाखै सब जागोन दिनै नुबाय जों लास्ट मुभमेन्टआव जों नुबाय मा दिनै फाइनाल लिस्टआव जोंनिया गैया बे गोरोन्थिया सोरनि खिन्थु पलिटिकेलि बि मार्डार्स हा पलिटिकेलि बि मोनसे माबा इयो सिस्टेम खिन्थु पलिटिकेलखौ लानानै रावबो एनडिबिनि लिडारफोरखौ बा एनडिबिखौ पलिटिकेल माबा खालामनाङा दे मेकिं पलिसि खालामनाङा खिन्थु 5 बोसोरनि थाखायल'सो राजनितिकानो जोबसिगोन हमना ला परमुदाया 1 बोसोर बिटिसिखौ हाखर खाम बादा गैया जों सापर्ट खालामगोन खिन्थु एनडिबिनि समस्या खाम सासे सिगनेटुरिया माबोरै जेलाव थानो हाफिनगोन दिनै बिटिआर मस्त' गुवारनो मस्त' गोजौ मस्त' एकर्डआ मोजांनो हा मस्त' मोनजोबसिगोननो जोङो बोरैथो हा जों दिनै मानो बुंनो गोनां जाखो खिन्थु जों रागा जोंदों मिथिबाय मानो बोरै बेसे मोजांबा जेलाव थानाय माखासेफोरा माने खारो दाख्लैहाय क'क्राझाराव जेल फासि जाना थैबाय एनडिबिया केसखौ होनानै दाख्लै मुथिबा माबानि बे चिरां डिस्ट्रिक्टनि हा 8 बिघा फाननाय केसा दाबो जोबाखै मेघालयआव दंयो खिन्थु जोंखौ माने इमान खस्थ' होदो खिन्थु पाप नांगोनलै एनडिबिनि लिडारफोर सोरबा थगायदोबा खिन्थु पापा कोटि खामायदोंबा बे फैसा थाया खिन्थु मिथिखा पाप नांबा भगबाना जों उल्था नायोबा सेस जागोन जेब्ला आर्मस ले डाउन खालामना फैयो जों गुवाहाटिनिफ्राय जिएमसि अडिट'रियामनिफ्राय अब्ला खालि नखा बांखा सारन्थाइ बेफोर मानि मेगन मोदै जाय मानसिया थैलांबाय बेफोरबायदि मानसिया दुखु नाङा दिनै ओरैबायदि लामायाव दंफां रास्तायाव अन्थाइ नखा बांखा बेफोर मानि बिथांमोना दुखु नांदों बर'आ थगायजाबोबाय बर'आ जेबो मोना बेफोरनि बाबा मुखारनोलै भाइफोर बेनिखायनो लिडार स्प्रेका सार गोबिन्द सार प्रमद सिएम नोंथांखौ जोङो सिरत लायो मोजां माव जोंनि जि समस्या दोङो रावबो थालांनाङा जेरैबायदि भेरिफाइड जादों जिखुनु फेक्सनानो जा खिन्थु आर दिनियाथ' बेलेग समस्या खिन्थु आर दिनियाथ' माखासे खिन्थु आर दिनिखौ
आरो दिनै जेरैबायदि भेरिफाइ जादों बे मथे मोननांगोन खिन्थु एनडिपिनि गायसनगिरि फाउन्डार हिसाबै एनडिपिनि जितु चेयारमेन हिसाबै हाजार हाजार मानसि मोनबावनोसो नांगौमोन बुंनो थांबा हा एनडिपिखौनो बयबो मोजां मोनोमोन बुंनो थांबा आरदिखौ रन्जन दैमारि सारखौ बयबो इनभाइट खालामो वेलकाम खालामोमोन खिन्थु दिनैनि तारिखआव 200-300खौनो होनो बादों मानो कारने हा माखासे बिखौनो एकदम गालांदों बिखौनो दोनदों खिन्थु थाखा फैसा सोलिदों नामा बिदिबो जों सानगोन बिखौसो बुंनांगोन जों थाखा लोब्बा लानानै बिदि खामानिखौ मावदों नामा जों बिखौसो बुंगोन मानो हार्डक'राव मावबाय थानाय मानसिखौ मानो होनो हाया हा मानो होनो हाया हा दिनै एनडिपिनि फाउन्डार हिसाबै हाजार मानसिया मोननांगौमोन आं बेखौ खावलायो खिन्थु एनडिपि लिडारफोरा मा सानदों दिनै 200 जननि जायगायाव एनडिपिया एसआ 200 जनमोन हाजार मानसिया मोनदों खिन्थु जोंनियाबो 3000 4000 मानसिया मोननांगौमोन एनडिपि आरदिनिफ्राय खिन्थु मानो मोनाखै दिनै एनडिपिखौ रायजो राजाफोरा जागा होबाय जानो लोंनो गामि गामि फैसा खांनो थाखाय रन्जन दैमारिखौ सख'नो थाखाय फैसा खांबाय उकिल हमनो थाखाय फैसा खांबाय जों सोर रुल लादोंमोन बिखौ गामियाव सोर रुल लादोंमोन हा गरेस्वर एरियायाव नै बिथां दैज्लांबा बयबो मिथिगौ हा आंखौ जेबो सानसेखालि आंखौ बुंदोंमोन आर्मिया तामुलपुरनि आर्मिया बुंदोंमोन जे कामसायो बुंखौ मा खामानि नांगौ दा हरनि बार'था आंखौ फन खालामना बुंदों खामानि नांगौ हमना नांगौ मानसि अब्ला आं बुंबाय जिथुबा 6 फायार एग्रिमेन्टआव जेबो लिरनाय दङ नामा हा मानसि हमना नांगौ लिरनाय दङ खिथि होमबा जों देखायनांगोन बे दिननिफ्राय आंखौ फन खालामाखै जेबो खालामाखै खिन्थु जों बिदि मावदो हा रुलजों मा आफादनिबो खामानि मावदो डिसिप्लिन जों मिथिगौ बेयाव जोंखौ थगायनाङा खिन्थु जोंनिया जानांगौ बेनिखायनो आं बुंदों जाय मानसिया नंथारै मानसि बे मानसिया जुदि 4 लाखखौ लानो थाखाय रेडि जाना दङबा खिन्थु जेलाव थांनो थाखाय साबधान जाना थाखा आं बेखौ बुंखाबाय दिनै निउसनि गेजेरजों गिबियावनो मिडिया नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोंना दिनै गोबां जेंना जागासिनो दङ जिथुनिखि दा रिहेबिलिटेसननि खोथायाव जोङो खोनानो मोनबावबाय बि एसबिनिफ्राय दाख्लैबावै नटिस फैदो होननाय खोनादों कागज लादों दा बिथां जिसिनाव जों दाख्लैबावै थांनानै सोंहैबाय बिथाङा बुंबाय मा जेबो कागज फैयाखै होनना बिथाङा आरो लोगोफोरनिफ्राय कागजखौ लागासिनो जिथुनिखि एसबि बुसनिफ्राय आरो फाइनाल लिस्ट फैबाय होनना जों दासिम डिक्लेयार मोनबाय आरो बिनि थाखाय जों दिनै बे खौरां मेलखौ लानाय जादों बेनिखायनो जोङो बिथां जिएस सारखौबो आरो आर्मि चिफ बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों जाहाथे भेरिफाइ जेरै जादों बे गोदै सिस्टेमाव थांनांगौ होनना जों बेखौ जिएस सार आरो आर्मि चिफ बिथांमोनखौ जों खावलायहरो आरो लोगोसे जिथुनिखि जोंनि गासैबो भेरिफाइ जाजोबनाय आरडि ग्रुप हिसाबै बिथांमोननिखौल' होआलासिनो जयै गासैखौबो होजानो थाखाय जोङो खावलायदो आरो जों बेखौनो फोरमायनो सानबावदों दि जोंनि गेजेराव लिडारफोरा सोरखौबा नासयनाय सोरखौबा खासयलाय खोख्लैनाय खालामनायनि बेनो ओंथिया बिथांमोना जिथुनिखि दा राजनितिक सिस्टेमाव हाबहैजोब्बाय नालाय बिनि थाखाय जोंखौ किसुमान नाथुराय दुरुलाय खालामबाय थादों आरो जों बिनि गेजेराव जों नुबावदों दाख्लैबावै जिथुनिखि एसबिनिफ्राय जिखिनि नटिस फैनाय बे नटिसाव बुंनो थाङोबा 35% एक्सुवेलि एनडिपि नङा जायनि जाहोनाव दिनै जोङो अरिजिनेलफोरा थालांनो गोनां जादों बिनि थाखाय जोंहा एसे डाउट जादों आरो जोंनिया इमान गोबावजों सोमावसारनानै जुदि जोंनो जुदि मोनाबा मोननायखौबो जों बाजायाखैमोन गुबुनफोर मोननायखौ जों बाजायाखैमोन जोंनिया थालांनाङामोन आरो बिनि थाखाय जों एसे दुखु मोनदों आरो जों बिनिखायनो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानदों आरो बिथां फेरेंगा सार बिथाङाबो बुंदोंमोन आरडि हिसाबै 289 बिथाङा दाख्लैबावै बुंबाय बिथाङा बुंनाय लेखायै जोङो सिरि थादोंमोन नाथाय दिनै एसबिनिफ्राय जों खोनानो मोनबाय मा नटिस फैबावनायाव जों मिथिबाय मा आरडि फेक्सन हिसाबै मात्र 170 बोरै जाखो बिथां फेरेंगा सारा मानो बुंखो बियो बिथाङा गावनो बुंदोंमोन आरडि फेक्सन हिसाबै बिथाङा 289 बिथाङा बुंनो थाखाय जों सिरि थादोंमोन नाथाय दिनै फाइनाल लिस्टआव जेथिया सफैबाय अब्ला बिथाङा बे लिस्टखौल' हरबाय आरो आवगायनि लिस्टखौनो हरफिनबाय नाथाय बेवहाय जों आगोलावनो प्रेस मिट लानायाव आवगायबो बुंखांबाय जोङो जाहाथे स्टेप बाय स्टेप खालामालासिनो खनसे लागैनो ज'यैनो जोङो होजानायखौ लुगैदोंमोन आरो बिथांमोना दा राजनितिक लेभेलाव हाबबाय नालाय बेखौ बुंलाय बे रखमनो पास फैगासिनो आरो सोरबा खासेखौ जोङो जिएसखौ बुंबा जिएसआ बुङो आर्मि चिफनाव सोहैथां आर्मि चिफआ बुंबा आंनियाव दायथ' गैला बे जिएसनोसो होखानाय जाबाय बिसोरनि गेजेरावनो दा गुलाय गुजाय अब्ला जों केडारफोरखौ बोरै दैदेनबावगोन बिसोरलाय गावगायसोरनो जुदि थिगानो गैया अब्ला जोंखौ बोरै जौगानाय लामायाव दैदेनलांबावगोन बिसोरो दाथ' जों जेन'का नुहरदों बिथांमोना जोंनि फारसे जेबो खामानि मावाखै जोंनो जायनिखि जों निजायैनो दा खामानि मावबाय थानो गोनां जादों आरो बिथांमोनाथ' आर्मि चिफआथ' खनसे बुंबावबायसो बियो जिथुनिखि लिस्ट जोंनावथ' दा हरजोबखाबाय जों दा खामानि मावनो हाला मानो हाया बिथांमोना
बिथांमोना अब्ला मोनसे समायाव हाथियार लानानै गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनो हादोंमोनब्ला बिथांमोना दिनै बिदि रिहेबिलिटेसन खामानिखौ मानो मावनो हाया बिथांमोना मानि थाखाय मावाखै आवगायावबा जमा जमा ज' ज' बिथांमोना लिंहरनानै सोरखौबा मायबा मायबि खामायनो खिथाहरदोंमोन होमबा दिनै बिथांमोना खान्थि सुक्ति जाखांनायनि खेथ्रआव बिथांमोना दिनै गाव गावसोरनि लाबा लाबनि थाखाय सिरि गारियाव जिरायनानै थानानै जोंनि फारसे जेबो खामानि मावैखौ जों नुहुरदों आरो